खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव गोबां सुबुंफोरानो जे चन्दन ब्रह्म थामहिनबा बारग' आसामनि गोख्रों मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्मखौ जे फिन आरोबाव बिपिएफ राजखान्थि हान्जाजों जगदान जाफिनगोन नामा बे मोनसे सोंथि सिखांदोंमोन थामहिनबा बे समाव समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन दे बे समाव चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थामहिनबा एनडिएनि बिजाथि महरै सायख' जायनि उनाव बा जायाखै आरो बेखौ लानानै बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जाजों फिन आरोबाव थांफिनगोन नामा मोनसे सोंथि जाखांदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां हाग्रामा महिलारियाबो बिथांखौ बरायदोंमोन नाथाय बे समावनो चन्दन ब्रह्मआ एनडिएनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्मनि जे बिसायख'थि फोसावदिङाव बे समाव ओंखारबाय बिथाङा जानजि खाफ्राबाय बे समाव एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहानांगौनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव दिनैनिफ्राय थामहिनबा बे समाव बिथांखौ नुनो मोनदों जे बिसायख'थि फोसावदिङाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो बिथाङा बाहागो लानानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जाय बिथांमोना गावजों लानानै जाय बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय बिथांमोना माब्लाबाबो जे बिपिएफ राजखान्थि हान्जायाव थांफिना होननानै बाथ्रा बुंदों बिथां चन्दन ब्रह्मआ जे बिपिएफनिफ्राय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों आंल' नङा रावबो थांफिना बरन्सो दिनैनि जि सिनारि बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों थारैनो रायखांनांगोन जे बिथाङा आसामनि सासे मोनसे समनि जे गोख्रों बारग' मन्त्रि आरो सासे गोख्रों दैदेनगिरिया बे समाव निर्मल कुमार ब्रह्मनि बिसायख'थि फोसावदिंनायाव बिथाङा आगान होबाय थामहिनबा बिथाङा ओंखारबाय आरो बिथाङा बुंथिदों जे रायजो राजाफोरनि गेजेराव बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोजोन खौसेथि लाबोनो हाबाय रायजो राजाफोरनि गेजेराव बे समाव खौसेथिखौ लाबोना होफैबाय आरो बे समावनो रायजो राजाफोरा गावजों गाव फोथायलायनायाबो फैबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां चन्दन ब्रह्मआ आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे थांनाय समाव लकसभानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलजों लोगोसेनो गोबां रायजो राजाफ्रानो बे समाव जयन्त बसुमतारीखौ गोबां मार्जिनजों थामहिनबा भट होनानै देरहासार खालामदों आरो फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिखौ एसेबां सिरियास लानांगौनि बाथ्रा गैया होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों जेबो बेवहाय सिरियास लानो गोनां बाथ्रा गैया निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों बिथां चन्दन ब्रह्मआ आरो गावनि बिबुंथि थामहिनबा बिथांखौ गोनो गोथो जानायखौ बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों जे बे समाव इउपिपिएलआवनो आं दङ आरो इउपिपिएलआवनो थागोन आरो जोंनि जाखिनि इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फैदों बिथांमोना गुबुन राजखान्थियाव फिन थांफिना होननानै रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों दा खोथाया जिहेथु कनफिउजन जाफ्लांनो हागौ रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ बे खारनावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोननो सोंनायखाय नङाबा बे खोथाखौ सोंनांगौ फिननांगौ आङो रिप्लाइ होनांगौ होननानै बहाय माबा मोनसे बास्तबता एबा बहाय मोनसे गुरुत्व दं आं बेखौ साना खोथाया स्पष्ट जे दिनैहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै जिबायदि मोनसे मजबुत सिन्ताधाराजों एबा परिकल्पनाजों जिबायदि आवगायगासिनो दङ थांनाय एमपि इलेक्सनाव जोबोद मोजाङै आइ आफा रायजो राजाया आसा खालामनाय बायदि इउपिपिएल दोलोनिफ्राय जाहा मानव गेदेर जयन्त बसुमतारीखौ जों बयबो रायजो राजाया जों दैथायहरनो हादों बेवहाय निस्सय इउपिपिएलनि पार्टिनि भटल' नङा खारन बे रायजो राजानि भटजों देरहादों दा बेनो प्रमान खालामो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दिनै ओनसोलनि आफा रायजो राजा गासिबो जाथि जनगोष्ठी भाषा धर्मनि मानसिफ्रा गनायबाय आरो मोजां जे मोनो बेनो थांनाय बारनि प्रमान दानि जि अबस्था फैगौ बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावथ' आरो माने सिरियासद्राय जानानै बहाय साननांगौ जेबो गैया बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन बेखौ बयबो दिनै रायजो राजा मिथिखायो दा गतिके आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय
जाय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों आंल' नङा रावबो थांफिना बरन्सो दिनैनि जि सिनारि बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों दा खोथाया जिहेथु कनफिउजन जाफ्लांनो हागौ रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ बे खारनावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोननो सोंनायखाय नङाबा बे खोथाखौ सोंनांगौ फिननांगौ आङो रिप्लाइ होनांगौ होननानै बहाय माबा मोनसे बास्तबता एबा बहाय मोनसे गुरुत्व दं आं बेखौ साना खोथाया स्पस्ट जे दिनैहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै जिबायदि मोनसे मजबुत सिन्ताधाराजों एबा परिकल्पनाजों जिबायदि आवगायगासिनो दङ थांनाय एमपि इलेक्सनाव जोबोद मोजाङै आइ आफा रायजो राजाया आसा खालामनाय बायदि इउपिपिएल दोलोनिफ्राय जाहा मानव गेदेर जयन्त बसुमतारीखौ जों बयबो रायजो राजाया जों दैथायहरनो हादों बेवहाय निस्सय इउपिपिएलनि पार्टिनि भटल' नङा खारन बे रायजो राजानि भटजों देरहादों दा बेनो प्रमान खालामो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दिनै ओनसोलनि आफा रायजो राजा गासिबो जाथि जनगोष्ठी भाषा धर्मनि मानसिफ्रा गनायबाय आरो मोजां जे मोनो बेनो थांनाय बारनि प्रमान दानि दानि जि अबस्था फैगौ बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावथ' आरो माने सिरियासद्राय जानानै बहाय साननांगौ जेबो गैया बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन बेखौ बयबो दिनै रायजो राजाया मिथिखायो दा गतिके आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय जाय जाय बिथांमोना इउपिपिएलआव फैदों आंल' नङा रावबो थांफिना बरन्सो दिनैनि जि सिनारि बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों